मैना थारैनो नों जोबोद समायना सोर नोंसोरलाय आंनि न'आव फैनानै आंनि फिसालाखौ एरेस्ट खालामना सोर नोंसोरो हा ओइ नों पाब्लिक आं सरकारा गोसो बायदि मावनो हायो मिथिबाय सिमाङावनो फैनो नाङा रजे गोरबोआव फै नों आंनि असे जाना गोरोन्थि मावबाय नोङो गथ' नैबे बिरसिं गावबुराजों सुथ्रु जानाया सिनायाखै नोङो बुरबक ए सालिया जाबायबो दां आंनो मैनाखौ बिहामजो नांगौ थैनो हागोन अब्ला मानो जाहाबा जाया उन्दै समनिफ्रायनो नोंसोरखौ हाजासे दुखु होबोबाय आरो हारे मोनासै आदै थारैनो नों जोंनि थाखाय सासे इसोर हामबायसै मादै गाबनो नाङा आं बादि सुबुङा माब्लाबाबो इसोर जानो हाया नोंसोर बिमा माहारियासो आंनि थाखाय इसोर बियो माब्लाबाबो जानो हाया मैना आं थासान्दियाव नोंखौ जेबो दुखु जानो होआ